आरो इउपिपिएल दोलोनि CWC मेम्बार बिनानाव हेलेना स्वर्गियारि आरो बेवहाय ज' जानो हानाय जोंजों जिरायफानो हानाय इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै बिबानगिरि नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन, दा गिबियावनो नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दा जों बेवहाय बिराद बुरजाथार जमा जानो हादों। बांसिन नायोब्ला हिन्जावफ्रानो दङ। ओंखायनो मालाबा मालाबा ओरै सानलायलाङो आरो बिपिएफनिफ्रा बुङो बेयाव इउपिपिएलनि मिटिं खोनासंफैयाखैलै फैलाखसो नायनो फैदों होननानै। दा नोंथांमोनासो मानो फैदोंथाय? दा ओंखायनो आं ओरैसो बुंनो लुबैदों आरो फैलाखौ नायग्राफ्राथ' फैलाखौ नुबाय, दा थांनो हासिगौ आरो फैलाखौ नायग्राफ्रा। फैलाखौ नुवाखै होनबा? हा? नुबायबा बे फैलाखौ नायनो फैग्राफ्रा थांदों। जों इउपिपिएलनि गोजा रायलायनोसै। दा ओंखायनो बै इउपिपिएलनि लिडारफ्रा आंखौ ओरैहाय सेंग्रा जालायलांबाय, दा बे फैलाखौ लांफायालै, बेखौ लांफाबा बदनाम जायो, फैलाखौसो नायनो फैदों होननानै बुङो बिपिएफफ्रा ओरै जाबाय आरोखि। दा ओंखायनो आं बुंनाया दा फैलाखौ नायनो फैग्राल' फैदोंबा, फैलाखौ नायनो फैग्राफ्राथ' नुबाय, थांनो हासिगौ आरो। माथो रावबो थाङाखै? दा होनबा नोंथांमोना जुदि इउपिपिएलखौनो मोजां मोनना फैदोंब्ला, नोंथांमोननि बिजाथिखौनो मोजां मोननानै फैदोंब्ला खेबसे गोबारै आखाइ खबना होनो थाखाय आं खावलायबाय। दा जोबोद गोजोनथाव। दा गोबां जायगाफ्राव गिदिंदोङो, गोबां आर'नाइ फालि मोनबाय। बे गोबां जायगायाव बै माबा दारि खेबजां खेबजां खुगा जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सोदोंमोन। नोंथांमोननि बे जायगायाव सिख्ला नंगौना नङामोनब्ला जायखिजाया हिन्जाव मानसि आर'नाइ फालि सोदों आरोखि। बिराद मोजां मोनदों आङो। दा ओंखाम सोंखाम जालायाबाबो जासिगोन आंनिया। दा रायजो राजा नोंथांमोन, दा नोंथांमोनजों गुबुन गुबुन समाव लोगो मोनलायनायाव आं सासे एक्टर हिसाबैसो लोगो मोनलायदोंमोन, सासे फेस्ला फावगिरि महरैसो लोगो मोनलायदोंमोन। दा नोंथांमोनजों आं एसे गुबुन महरावसो फैदों। जेलानो लोगो मोनदों नोंथांमोना आंनाव सावलुन बावलुन डायलग होनाय खोनादोंमोन, मालाबा मालाबा मेथाइबो रोजाबनाय खोनादोंमोन। दिनै खिन्थु आङो सासे राजखान्थि हान्जानि बिबानगिरि जानानैसो नोंथांमोनजों रायलायनो फैदों, राजखान्थिनि खोथासो रायलायनो फैदों। इलेक्सन खाथि फैनायखाय इलेक्सननि खोथासो रायलायनो फैदों रायजो राजा नोंथांमोन। दा बेखायनो आं निमाहा बिबाय, नोंथांमोननि खाथियाव आं एक्टर महरै फैयाखै, दिनै राजखान्थिनि सासे बिबानगिरि महरैसो फैदों आरोखि। दा जियानो जा, बे राजखान्थियाव फैनायनिबो माखासे जाहोन दङ। बे मेन्डेला फाग्लानि थाखायनो फैनो गोनां जादों। मेन्डेलाया होनबाय फैला सुवाद साला नों सिनेमायावल' केन्डिडेट जाबाय थायो, मोगथाङावबो जानांगौलै, आंबो नोंजों सिनेमायावल' पिए जायो, मोगथाङावनो पिए जागोन आं। पिए माने माबा फैसा आरजानाय जायोनो मेन्डेलानिया। दा बेबायदि होननायखाय मेन्डेलाजों आंजों साइकेलजों थांनानै जों नमिनेसन हैबाय। नमिनेसन होखांना फैना मेन्डेलाया सोरजों दम होजाखोथाय, दाब्लाजोंसो होजाखो ना माखो, खारखुमानानै थाबाय। मबाइलबो सुइच अफ जानानै थाबाय, दासिमबो गैया मानसिया। देथार जाखोसो ना माखोथाय, देथार जायोब्लाबो मोजां जायो साला सुवादा। दा आंहा केन्डिडेट जानानै थाबाय, आंबोथ' डेन्जारखा मानसिया, फैला गरमसो होनखायो आंखो। डेन्जार अख्रालै फैलाया होनखायो। ए रमिय' सारा मोनथिलै जोंनि जायगायाव। दा आंबो सानबाय, दा जोंनिया केन्डिडेटफ्रा जाबाय बिपिएफनिया धीरेन बर' आरो इउपिपिएलनिया जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर' सारानो आरोखि। दा आं सानबाय बिराद गिदिर गिदिर मानसि फैदों, बिसोरजों जुजिनि आङो सानैखौबो फेजेनलांनो सानदों आं। ना गेदेर गेदेर मानसिजों बुलायनांगौलै गावनिख्रुइ बोलो गोरासिनजों।
मावजिखौ देथारनानै मा जानो मैदेरखौ देथार बेबायदि सानबाय आंबो दा बेबायदिनो केन्डिडेट जादोंमोन आरोखि दाना केन्डिडेट जाखांनायनि उनावहाय जोंनि समस्तिनि साफा सानै रायजोफ्रा आंजों रायलायफैबाय आंखौ बुंफैबाय जे फैला भाई एसे मोजाङै सिन्था खालामनाया मोजांसै नामा जोंथ' दिनै परिबर्तननि खोथाखौसो सान्दों सोलायनायनि खोथाखौसो सान्दों नोंथाङाबो जोंजों सोलायनायाव थायोब्ला मोजां जायो परिबर्तनाव नोंथाङाबो अरिहना होयोब्ला मोजां जायो ओरै जाबाय दा बेबायदि बुंनायखाय आंबो साननानै नायबाय जोंनि कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों आं एसे स्टाडि खालामनानै नायबाय जे बिनि उनाव नुबाय जे जोंनि कख्लाबारियाव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दङ साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ बुद्धिजीबी मेलेमजिबीफोर दङ BA पास MA पास सेंग्राफोर दङ मास्टार प्रफेसारफोर दङ बिथांमोना गासिबो सोलायनायनि खोथाखौनो सिन्था खालामदों परिबर्तननि थाखाय बिथांमोना UPPLनि जानानै खामानि मावदों दा बिनि उनाव आं सानबावबाय जोंनि कख्लाबारियावल' सोलायना मा जानो कख्लाबारियावल' परिबर्तना फैना मा जानो गुबुन जायगानि मानसिफ्रालाय माथो सानदों अदालगुरिनि मानसिफ्रालाय माथो सानदों चिरांनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों क'क्राझारनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों बेखौबो साननानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय दे बिनि उनाव नुबाय दिनै BTCआव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दङ बिथांमोना दिनै परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायनि दोहौखौ BTCआव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दङ लेखा गोरों मानसिफोर दं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दङ दे बिथांमोनानो दिनै BTCआव मोनसे सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों आरो बै लाइमोन सेंग्रा सिख्ला बै गोरों गोरा मानसिफ्रानो दिनै BTCआव मोनसे धौ लाबोदों परिबर्तननि मोनसे दोहौ लाबोदों जाय धौनि गेजेरजों दिनै BTCआव सोलायनाया फैगासिनो दङ बे दिनैनि दिनाव 100% रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन दा बिनि थाखायनो आंबो सिन्था खालामबाय सानबाय जे बयबो परिबर्तनखौनो लुबैबायब्ला बयबो जुदि सोलायनायखौनो लुबैबायब्ला आंबो सोलायनायजों थानांसिगोन सम थानायावनो राइट टाइम राइट डिसिसन सठिक समय सठिक सिद्धान्तखौ लानांसिगोन होननानै आंबो सानबाय आरो बेबायदि साननानै दिनै UPPL दोलोआव जयेन जानाय जादों रायजो राजा नोंथांमोन आरो UPPLनि जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ UPPLनि जानानै दिनै BTCआव थानाय मोनफ्रोमबो समस्तियावनो जोङो गिदिंबाय दं रायजो राजाफोरजों रायलायबाय दं रायजो राजाफोरनि साननायखौ जोङो बुजिनो नाजाबाय दं दिनै बे परिबर्तननि दोहौआ सोलायनांगौनि बे सिन्था धाराखौ गोरों गोरा मानसिफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा दिनैल' सिन्था खालामाखैमोन 2014 मायथाइनिफ्रायनो परिबर्तन जानांगौनि थाखाय इडुकेटेड मानसिफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा भट होबोबाय थादोंमोन किन्तु परिबर्तनखौ लाबोनो हायाखैमोन दा बिनिखायनो दिनै नैबे 2020 मायथाइयाव बै साननो हनो रोंनाय इडुकेटेड मानसिफोर जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर बिथांमोना दिनैनि दिनाव सिन्था खालामदों मोनसे खोथाखौ बुंदों जे परिबर्तननि थाखाय जोङो भट होबाय थाबाल' जानाय नंला परिबर्तन खालामथारनांगौनि सार्थआव जोङो रायजो राजाफोरखौबो खावलायहैनांसिगोन रायजो राजाफोरखौबो बुंहैनांसिगोन रायजो राजाफोरखौ बुजायहैनांसिगोन होननानै दिनै जेसेबांखिनि गोरों गोरा मानसिफोर दङ BA पास MA पास मास्टार प्रफेसारफोर दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दिनै बिथांमोना रायजो राजानि गेजेराव हाबनानै UPPLनि जानानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि नैबे समस्तियाव फैनाया खोब सम्भब आं दिनैजों खनथाम जाबाय नोंथांमोननि समस्तिनि खोथाखौ आं दिनै मोजाङैनो मोनथिगौ आरो गुबुन गुबुन समस्तियावबो गिदिंबाय थादों आं दहायनो होननाया जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दं बेफोर समस्तिफ्राव जों गिदिंदों रायजो राजाफोरनि खोथाखौ बुजिनो नाजादों बुथ कमिटिनि मानसिफोरजों रायलायदों प्राइमारिनि रायजो राजा दैदेनगिरिफोरजों रायलायदों स्टियारिं कमिटिनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों बेबायदिनो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरनि खोथाखौ जों दिनै बुजिनो मोननानै रायजो राजाफोरनि मोनसे हेफाजाबखौ नुनानै दिनै जोंनि बाक्सा जिल्लायाव ओरैबायदि जादों रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनावहाय BPF दोलोआ बबे मोनसे समस्तियाव देरहागोन बाक्सायाव जों मोनसेबो नागिरनानै मोनाखै
किन्तु जों UPPL हिसाबै 6तानिफ्राय 7ता समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव 100% जाबाय कनफार्म जानानै दङ जोंनि बाक्सा जिल्लायाव। दा चिरां जिल्लायाव आङो दाख्लै 8 तारिखनिफ्राय मैयासिम दंमोन, सानब्रै दंमोन, बिनि सिगाङावबो थांदोंमोन जे चिरां जिल्लायाव जेसेबांखिनि समस्ति दं बेफोर समस्तिफ्रावबो गिदिंदोङो। दा बेफोर समस्तियाव गिदिंनानै नुबाय मोनसे समाव बिपिएफआ बेवहाय मोनसेल' समस्तियाव देरहादोंमोन, खाम्फा बरगयारिया बेबो माबा खुन्थुम खुन्थाम रिजेक्ट जानायफोरखौ बुथुमलाबायनानै 35 खानाव देरहादोंनो। देग्लायथ' बिदि खालामनो हाया, देग्लाय जोंना बिआर फेरेंगाया दङ आरो दिनैनि दिनाव बे बिआर फेरेंगानि देरहानाया 100% जाबाय, जायनि थाखाय बिथाङा दिनै गुबुन गुबुन समस्तिफ्रावसो गिदिंबाय दङ। दा बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि 7ता समस्तिनि 7तायावबो देरहागोना दिनैनि दिनाव 100% जानानै दं रायजोफोर। दा क'क्राझार जिल्लानि खोथायाबो बेबायदिनो, क'क्राझार जिल्लायाव 7तानिफ्राय 8ता समस्तियाव देरहागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बे क'क्राझाराव हाग्रामा महिलारिया दिनै मोननैबो समस्तियाव जेननो थांबाय दं, कुसुगाव आरो देबरगावआव। कुसुगावखौ दिनैनिफ्राय 1.5 मास सिगांनो जालदाब गारना फैबाय, जानाय नंलालै बेयाव होननानै सोरबा सेंग्राफ्रा लोगो नांनानै लेंनानै लांदोंमोननो हाग्रामा महिलारिखौ कुसुगाव। सार नोंथाङा जोंनि समस्तियावबो गेलेनांगौ, देरहानाया खाथां 100%, नोंथाङाल' फैसा हरबाय था जोंनो जाहैबाय। 8 कौटिसो फैसा हरबायनो। बिनि उनाव बिसोरो 300 जनसो मानसि बुथुमना लादों जाहैबाय। 300 जनसो मानसि बुथुमना लांदोंनोबो फैसा लांग्राफ्रा। बे 300 जनखौनो 15 बारसो जइन होबाय जाहैबाय गुबुन गुबुन जायगायाव। हाग्रामा महिलारिया मबाइलाव नुबाय, बे दारि खेबजाङाथ' दाखालिबो जइन जादोंलै, आरो दिनैबो जइन जाबावबाय, आरो बेबायदि आं बायदि लान थाथाया दाख्लै 15 तारिखआव जइन जादों, आरो दिनैबो जइन जाबावबाय। सालाफ्रा आंखौ थगायदों होननानै लेंहरनानै गावनि अन्थाइ खुवारिनि फायखानायाव सोना दोब्ला बुना हरदोंनो। दा बे कुसुगावखौ गारनानै फैखाबाय हाग्रामा महिलारिया। बिनि उनाव देबोरगाव समस्ति, बे देबोरगाव समस्तियावबो मोनसे समाव बियो साहा ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि भटखौ सानबोनानै गावनि उसुं गोदासिम जेनखायोमोन बियो। दानिया सोरजों देरहादोंमोन? हजोंहाय थानाय আমার বেঙ্গলি ভাইসকল আছে দক্ষিণে, বিহাৰী ভাইসকল আছে, তাৰপিছত ৰাজবংশী ভাইসকল আছে। এই ৰাজবংশী বেঙ্গলি বিহাৰীবিলাকৰ ভোটটো পাই পেলাই কিনি পেলাই একেতে জিকিছিলে। কিন্তু আজিৰ দিনত এপিনি দক্ষিণত থকা যিমানখিনি বেঙ্গলি মানুহ আছে, বিহাৰী মানুহ আছে, ৰাজবংশী আছে, সকলোৱে আজি পৰিৱৰ্তন বিচাৰিছে আৰু এই পৰিৱৰ্তনটো বিচাৰি পেলাই চবে আজিৰ দিনত UPPলত যোগদান দিছে এই দেবৰগাঁও সমষ্টিত। এতিয়া কেনেকৈ জিকিব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই? আমিতো ভাবিছিলোঁ এটা জিকিলে ভাল আছিল, सानदोंमोन मोनसेसो देराबा हामगौलै होननानै। दा मोननैयावबो जेननो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनै नोंथांमोननि अदालगुरि जिल्लायावबो 6तानिफ्राय 7ता समस्तियाव देरहागोना दिनैनि दिननि खोथाखौ बुंनो आङो। दिनैनि दिनाव कनफार्म जानानै दं रायजो राजा नोंथांमोन। जोंथ' नुदों नोंथांमोननि नैबे अदालगुरि जिल्लायाव बिपिएफआ गोबां गामिफ्राव गोबां समस्तिफ्राव केम्पिं खालामनो हायाखै, रायजो राजाफ्रा केम्पिं खालामनो होआखै। बेखायनो गावसोरजों थाफानाय साफा सानै NDBनि मानसिफोरखौ बिथांमोना केम्पिं खालामनो होदों। नोंसोरनो खालामदोलै, रायजो राजाफ्रा जोंखौ वहाबाय। नुबाय जोङो ससियेल मिडियायाव दाखालि सिगां दिनैनिफ्राय मास मोनसे सिगां आं जेब्ला नोंथांमोननि बे फेरगाव समस्तियावनो फैदोंमोन, ओइदिनखालि नुबाय बै NDBनि मानसिफोरखौबो रायजो राजाफ्रा मोनसे कुइसन खालामदों जे नोंथांमोना एबसुजों थाफानानै जेलानिखि गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामदोंमोन, राजा लामायाव ओंखारदोंमोन, रेल लामा बन्द खालामदोंमोन, अफिस आदालत बन्द खालामदोंमोन, बै समाव जों नोंथांमोनजों थांफायोब्ला बै बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ लामायाव होबथादोंमोन, बिपिएफनि मानसिफ्रानो बाधा होदोंमोन। दिनै नोंथांमोना बिथांमोनजों लोगो जानानै जोंनियाव भट बिफैदों, नोंसोरजोंबो जों रायलाया, नोंसोर थांफिननो हागोन होननानै बुंदों नोंथांमोननि अदालगुरिनि मानसिफ्रा। दा दिनै अदालगुरि जिल्लायावबो सिगाङाव जायफ्रा बिपिएफनो भट होदोंमोन, दिनै बिथांमोना UPPनो भट होनो थाखाय थियारि जादों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? मोनसे समाव जोंनि नेपाली भाइफ्रा
सोरबा BPF नो नङाब्ला अबर'नो भट होदोंमोन BJP नि भट होदोंमोन बेंगलिफ्रा सोरबा BPF नो भट होदोंमोन BJP नो भट होदोंमोन बेबायदिनो आदिवासीफ्रा सोरबा BPF नो भट होदोंमोन सोरबा BJP अबर'नो भट होदोंमोन किन्तु दिनैनि दिनावहाय दिनै गासै जाति जनगोष्ठियानो जिहेतु दिनै BTC आव मोनसे परिबर्तनखौ लुबैदों मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया दिनैनि गेजेराव दिनैनि दिनाव सोरनि दारै जागोन दिनै बयबो रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठिफ्राबो मोनदांदों हमदांनो हादों जे जोङो परिबर्तन लाबोनो गोनांब्ला BJP नि दारै कुनुदिन BTC आव परिबर्तन जाया मानो BJP आ सरकार खुंनो हाया कंग्रेसनि दारै कुनुदिन परिबर्तन जाया मानोना कंग्रेसआ सरकार खुंनो हाया GSP अबर'नि दारै कुनुदिन परिबर्तन जाया मानोना बिसोरबो सरकार खुंनो हाया अब्ला दिनैनि दिनाव BPF नि बिकल्पआ मा दिनै जों नुनो मोनदों BPF नि बिकल्पआ जाहैबाय UPPL दा बेखायनो बिथांमोननि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिनि गावबागावनि समाजारि आफादफोरनि ससियेल अर्गानाइजेशनफोरनि गासै दैदेनगिरिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL दलाव जगदान खालामनानै गावबागाव कमिउनिटिनि गेजेराव गावबागाव माहारिनि गेजेराव बिथांमोना UPPL नि जानानै खामानि मावबाय दं जायनि थाखाय जों नुनो मोनदों दिनै बेंगलि आदिवासी जेसेबां दं बिथांमोननि 60% आनो दिनै UPPL नो भट होनो थांबाय दङ दा बेबायदि जादोंब्ला बोरै फेजेननो हागोन दिनैनि दिनाव UPPL नि केन्डिडेटखौ आरो जों दहायनो बुंबाय दं नोंथांमोननि बे समष्टिनिफ्राय दावबायसा बिथांनि देरहानाया दिनैनि दिनाव 100% जाखानानै दङ दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जों दिनैनि दिनावहाय गोनो गोथो जानांगौनि जोंहा सम गैया मानोना जों परिबर्तन लुबैदों मानो परिबर्तन लुबैदों जे 17 बोसोरनि उनावहाय जों दाजाब दानख' खालामदों जों आन्दोलन खालामदोंमोन बर'फ्रा मोनसे समाव मानो आन्दोलन खालामदोंमोन जों बुंदोंमोन जे आसाम सरकारा जोंखौ नायफिनाखै भारत सरकारा जोंखौ सोबख'दों जोंनि जायगाया दाबो लामा गैया दालां गैया जोंनि एडुकेसन बेबस्थाया मोजां नङा समाज बेबस्थाया मोजां नङा रांखान्थि हालोदा मोजां नङा दा बेखायनो जों थानाय जायगाखौ जोंनो सालायगोन जोंनि न'खरखौ जोंनो खुंगोन होननानै जों बर'फ्रा आन्दोलन खालामदोंमोन आरो आन्दोलननि उनावहाय जों BAC मोनदोंमोन बिनि उनाव जों BTC मोनदोंमोन दिनै BTC खौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बे BPF आ 17 बोसोर सालायबाय बे 17 बोसोरनि उनाव जों दाजाब दानख' खालामदों साननानै नायदों दे जों मा गोमाखो मा मोनखो मा मोननो हादिया जों दिनै बेखौ दाजाब दानख' खालामदों आंबो बेबायदि ओनसोलनिनो सासे मानसि जोंनि जायगायाव दालां गैया जोंनि जायगायाव लामा गैया आन्दोलन समाव जों न' सावजादोंमोन गोबां मानसिफ्रा थैनो गोनां जादोंमोन दुखु खस्थ सहायनो गोनां जादोंमोन किन्तु 17 बोसोरनि उनावबो दिनै बेफोरबायदि ओनसोला एखे अबस्थायावनो दं बेखायनो जों सिन्था खालामदों जों परिबर्तन खालामनांसिगोन सोलायनांसिगोन मानोना जोङो आरोबाव मोनसे गोरोबथा मोननो हाबावबाय जायखौ जोङो बड' पिस एकर्ड होननानै बुंदों जायखौ जों BTR होननानै बुंदों दिनै जों बेबायदि मोनसे एकर्ड मोनबावबाय दा बिनि थाखायनो जों सिन्था खालामदों बे एकर्डखौ जों आद्रि खालामलिया बे एकर्डखौ जोङो मोजाङै मावफुंनानै सासे मोजां दैदेनगिरिनो बेखौ गथायनानै बिनि एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनानै जोङो मोनसे गोदान जुग लाबोनोसै धोनि गोरिबजों बयबो समानै दावगानोसै होननानै जोङो सिन्था खालामदों किन्तु दिनैनि दिनाव जों नुनो मोनबाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF आरो हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंबाय दं जे आं पावाराव फैनायनि उनावहाय आं जुदि सरकाराव फैयोब्ला BTC आव BTR एकर्डआव थानाय मोनसेबो दफाफोरखौ मावफुङा होननानै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दा बेखायनो मा जादों गोबां NDBफ्रा मोनसे खोथाखौ सिन्था खालामनो दिनैनि दिनाव बाध्य जाफिनदों जोंनि कक्लाबारि समष्टियावबो बेबायदिनो जादों जोंनि कक्लाबारि समष्टियाव जाय धीरेन बर'खौ दिखांदोंमोन केन्डिडेट हिसाबै धीरेन बर'नि आगसि आगदा थानाय गासै NDB केडार लिडार बिथांमोननि बांसिनानो दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ बुंदों धीरेन बर'खौ जे नोंथांखौ जों केन्डिडेट महरै दिखांदों नै बिनि थाखाय जाहाथे नोंथाङा देरहालांनायनि उनाव BTR एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुङो नोंथांमोननि दैदेनगिरिया सिफ जानायनि उनावहाय BTR एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुङो आरो बे एकर्डआव थानाय जों NDBनि रिहेबिलिटेसन गायसनफिननायनि साख्रि मोननांगौनि बैफोरो जाहाथे थाबै मावफुंजायो बिनि थाखायसो जों नोंथांखौ केन्डिडेट होदों बिनि थाखायसो जोङो BPFखौ सापर्ट खालामनो नागिरदोंमोन जुदि नोंथांमोनानो दिनैनि दिनाव देरहालांनायनि उनाव बे एकर्डखौ
एकर्डआव थानाय दफाफोरखौ जुदि मावफुङाब्ला नोंथांमोनजों थानायनि ओंथि गैया नोंथांजों थानायनि ओंथि गैया होननानै जोंनि कख्लाबारि समस्तियाव बै एनडिपिफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन। दा बेबायदिनो जोंनि बे कख्लाबारि समस्तियाव दिनैनि दिनावहाय बै धीरेन बर'नि जेननाया मा जेननाय होननानै बुङो बेखौ मोसौ बोराय जेननाय होनना बुंली। दिनै बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदोङो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बिथाङा कुनु दिन डेभेलपमेन्टनि खोथा बुङाखै देरहालांखांनायनि उनाव गावहा मा मिशन दं मा भिजन दं मा मावगोन बिनि मोनसेबो खोथा बुङा खालि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै मोनसेल' खोथा बुङो प्रमद बर'खौ रायो बिटिआर रेकर्डआव जेबो गैया प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायबाय फोथाय खेबस' खालामबाय खालि रायबायानो थायो बेखौनो बे रिपिट खालामबाय थायो माथो बुंबावनो दा बेबायदि बुङै गोलोमफ्रुलायबाय गाव जे भट बिनो फैदों बेखौबो बावनानै दुफुं सिखारना ब्लड रायजो राजाफ्रा खिथु थांबाय ओइ सार र' सारजोंबो रायलायनो गोनां दंना जोंहा सोंनो गोनां दं सोंदों रायजो राजाफ्रा बिटिआर रेकर्डआव जुदि जेबो गैयाब्ला नोंथाङालाय मानो साइन होनाय नोंथाङालाय मानो सहि खालामनाय बिटिआर रेकर्डआव जेबो गैयाबा लाख लाख मानसिजों नोंथाङा मानो आर'नाइ फालि सोजानाय आर'नाइ फालिया गांसेयाव 100 थाखा बा 1 लाख आर'नाइयाव बेसेबां जागोनलै इसिबां बुरजा आर'नाइखौ मानो सोजानाय होनना बुंदों बिथाङा फिननाय होनो हायाखै जेसेबांनि बिथाङा बिटिआर रेकर्डखौ नेवसिदों जेसेबांनि बिटिआर रेकर्डखौ दुसिदों एसेबांनो जोंनि कख्लाबारियाव बिथांनि भटआ माइनास जागासिनो दं दिनैनि दिनाव जों कख्लाबारि समस्तियाव 28,000 भटखौ थालामारि खाना दोनबाय रायजो राजा नोंथांमोन बे 28,000 भटखौ रावबो ओरै हरै खालामनो हालिया हाग्रामा महिलारिया होनदोङो जे कख्लाबारि समस्तियाव प्रमद बर'खौ फेजेननांगौनि थाखाय जेसेबां कौटि थाखा नांगौ बेखौ गारगोन 15 कौटि नांगौ 20 कौटि नांगौ 50 कौटि नांगौ जोङो गारगोन होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया किन्तु जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बुंदोङो दे जोङो प्रमद बर'नो भट होनो थाखाय इउपिपिएलनो भट होनो थाखाय जा थांखि लाबाय जों दा थांखिखौ गोसो गोरबोआव सोनानै लाबाय बे गोसो गोरबोनि दरजाखौ जों थाला मारिनानै दोनबाय बिपिएफआ गाबोन 5,000 10,000 रानना होफैब्लाबो बे थालाखौ खुलिफिननो हाला जों बिपिएफनो भट होला होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बुंदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो नोंथांमोनखौबो बुंगोन दिनैनि दिनाव इउपिपिएलआ सरकार दागोना 100% रोखा जाबायब्ला इउपिपिएलआनो सरकार दाखागोनब्ला जोंहा गोनो गोथो साननांगौनि मा खोथा दङ दिनै जोंहा बायजानांगौनि मा खोथा दङ 1,500 थाखायाव जोंहा बायजाबाय थानायनि सम गैला जों बायजाबाय सिगाङाव बायखांनायनि उनावहाय जोङो दिनै दाजा दानख' खालामनानै जोङो सोंखारिफिननो गोनां जादों मानोना बिपिएफआ बै गोरिब गुन्द्राफोरखौ टारगेट खालामो आइजोफोरखौ टारगेट खालामो जोंनि आइजोफ्रा लबा बारानो हिनजावफोरनिया बिजेपिआ फैसा रानदोंबा दानो बेयावबो लोब लोब थांगोन अबरा फैसा रानदोंबा बेयावबो लोब लोब थांगोन ना ओरैनोसो होनदों दे नङा होमबा जों दिनै सांग्रां जानांगोन दिनै नोंसोरो बे मिटिङाव फैबाय इउपिपिएलनि मिटिङाव खोब सम्भब दा मोनायाव नोंसोरखौ लोगो हमहैगोन नै मादै ओइ बाजै दहायलाय माथो इउपिपिएलनि मिटिङाव थांदोंनो माला मा होफेरनो हानाय इउपिपिएलआलाय मुस्रि गांसेबो होफेराखै कम्बल गांसेबो होफेराखै न'नि आइडिखौथ' जोंसो होयो नै 500 थाखाया ला दिनैनिफ्राय इउपिपिएलनि मिटिङाव थांनांला नोंगोना नङा अमा बेदर सेरसे लाबोबाय जौ बथलनै लाबोबाय लोंलै आदा लों दिनैनिफ्राय इउपिपिएलनि मिटिङाव थांला दे